आयै नों आंनि मालबरफोरखौ मैया बबेयाव दोननाय दं हायेन फिसा आं न'आवनो दोनदों हायेन ओरै फैलाय मा आफा थां बै नोमादि गायदे मोननायाव जौ गंसे बाखि लानानै फैथां आंखौ होगोन होननानै बुं थां आफा आं लाया आरो बाखिबावसो रांबो गैया है जाम्बा आंखौ होगोन होननानै बुं आं गाबोन होगोन थां लाना फैथां आं लायालै आफा आं थाङा नों लाइमारा ना साला नों बिफानि बाथ्राखौनो खोनासंमारा ना बिखौ आं खामफ्लायजोंनो होख्लायमानसैलै सालाखौ है अबाव खारना खारख'नो नों आंजों खेला मोनदों आंजों खेला मोनदों आबौ नोंलाय मानो आबैजों नांलायबाय थायो माबालै फिसौ बे नोम्बैया दाबो आंखौ गोदान सिख्ला गोसो थोजानो गिसोगारो बिनिखायनो नोम्बैया आंजों नांलायबाय थानो नागिरो ए आबौ नों आंनो बर'नि दामग्रा देग्रा आगजुफोरनि मुंखौ खोन्थालाय हायेन फिसौ नों खोनासं बर'फ्रा मा दामग्रा देग्रा आगजुफोर दं बेफोरनो जाबाय खाम जथा सेरजा सिफुं गंगोना आरो गरखा बेफोरनो फिसौ मा बुंखो आबौ खाम जथा सेरजा गंगोना सिफुं आरो गरखा गोसोआव थाबायना आबौ औ थाबाय खाम जथा सेरजा सिफुं आरो गरखा बेनोना आबौ बेनोना सिफुङा औ फिसौ बेनो सिफुङा आबौ बे सिफुंखौ दामनो रोंगौब्ला नों खनसे दामना आं खोनासंनि रोंगौ फिसौ रोंगौ दे बिदिब्ला आं दामनोसै नों खोनासंदो फिसौ आपि न'आव दंना नोंसोर ए माथो आफासोलाय मामोन आफा आपि हायेना उन्दुलांबाय आं बेखौनो दोनफैदों ए हायेनसो बियो बुवा मोनबोनाय आफा उन्दुलांलायनाय दहायसो फुङाव बिफादो बुनोसो जाना न'आवनो सानसे फैयाखैमोन आपि आंजोंनो दंमोन आंनि सिफुंनि देंखोखौ खोनासंनानै उन्दुलांबाय बियो नो लांफैदो आपि दे आफा हायेन दे थाथ'दो आपि आं थांनोसै दे आफा फरायसाफोर आं नोंसोरखौ दिनै मोनसे खेला गेलेहोगोन मा खेला मिस बे खेलाया जाबाय मेगन खाना जानाय आरो आथिं लेंग्रा जानाय नोंसोर हागोन ना फरायसाफोर मिस हासथाय नों फैदो आं मा खालामनांगोन दे नों आथिं लेंग्रा जानाय थां नों जिरायहैदो जागोन मिस कमेना नों फैलाय मिस आं मा खालामनांगोन दे नों मेगन खाना जा जागोन दे मिस
दे जिरायहैदो जागोन मिस अनसुला अनसुलि फरायसाफोर नोंसोरो बे गेलेनायजों मा सोलोंखो मिस आं आथिं थोंसे लेंग्रा जानानै जोबोद खस्थ' मोनदों मिस आं मेगन खाना जानानै जेबोखौनो नुवाखै फरायसाफोर जों जोंनि मेगन आथिं देहानि अंगफोरखौ जोथोनै लाखिनांगोन नोंसोर बुजिबायना फरायसाफोर मिस हायेना स्कुलाव फैयाखै बैनो दंफाङाव थाना नायखुमागासिनो थां बेखौ लिंना लाना फै हायेन मिसा नोंखौ लेंहरदों फै थांनि हा हायेन नों मानो स्कुलाव फैयाखै हायेन नों मानो दुखु जादों बाबाया आंखौ बुनो होसोदों बेखायनो हायेन बाबायालाय नोंखौ अनफिनखागोन ना नों मा खालामना मोजां मोनो मिस आं सिफुं सुनो मोजां मोनो दे बिदिब्ला नों सिफुंखौ सुनो हागोन आफा नों मानो सानफ्रामबो जौ लोंबाय थायो हामालै जाम्बा जौ लोंनायाव बिदि थाफाबाय थानो मोना थां हायेन थां फरायहैदो आफा नों जौ लोंनायखौ गारदो आं गेन्द्रायानोबा मैया जौ लोंनानै थैलांबाय जाम्बा नोमायाव गेन्द्राया थैखागोनखा बे जौ लोंनानै ओंखामखौनो जायाब्ला आरो बेमारबो दंखायोमोन बिहा आफा माथो नोंबो जौल' लोङो ओंखामखौनो जाया हायेन नोंनि आफाया जोबोद जौ लोंसोगारो नामा आंनि आफाया जोबोद जौ लोङो आफाया जौ लोंनायखौ गाराब्ला आंबो सिखाव जागोन मा नंगौ हास्थाय आं सिखाव जानानैनो आफानि गियानखौ सोलायगोन आच्छा नों बिखौ मानो सोबाखो आरो एसेबां मानो बुखो बेथ' आंनि फिसा हायेनसो आच्छा बे नोंनि फिसाज्ला नंगौना आइदै मा आंखौबो सोबाबाय मा जाखो जौ लोंनानै फेनो रोंदोंब्ला फिसाज्लाखौबो मोजाङै जोथोन ला Hei Bima, खाथियाव फैलाय जों। ビマ、おじんぽいよぞ。
लोंबाबो थोला नोंहा सामफ्रामबो आंनि लोंनायखौथ' नुदों हायेना न'आव दंना गैया गैया गामियाव गेलेनो थांदों नों बिमाजों मा जाबावनो फिसाज्ला सासेखौनो मोजां खालामनो हालिया बे सुवानि थाखायनो मैया आंसो सोबा जादों आइदै दाबो सानायानो खाराखै सोर सोबाखै नोंखौलाय मा दायनि थाखाय सुवादा बै दखानिनि फैसा सेख'ना लाना फैदोंमोन आंखौसो लामायाव सोबाबाय मोजां नोंनि नोंसाज्लाया गथ'खौ मोजां खालामनाया आंनिल' नङा खोथाखौ बुंनानै बे जौखौल' लोंबाय था नोङो बहाबा मोजां जागोन नोंनि गथ'आ जौ फाग्ला थां नोंखौ गिनानै जौ लोङालासिनो थाया आं नोंसोर आबै आबौमोननि खुगानिफ्राय आसागि बैसागि मोननि सल'बाथानि सोमोन्दै खोनाफेरबाय जानांगौ सानैबो बिब' बिनानावा दानाय लुनाय आगर एरनायाव आखा फाखाथारमोन हायेन फै जोंनि न' सिङाव हासथाय औ मामोन आयै हासथाय नों बे टेबोलाव दोननाय सनानि मालाखौ लादों नामा लायाखै आयै दानि हायेनासो नायदोंमोन मा मानि सिखाव थांनि र' आं न'आव हायेन हायेन न' दंना गैया बिलाय हाबाब आफे फैफेरालाय मा एसे हांखुरै हायेनखौ नागिरफैदों हा न'आव दंना गैया बेलाय दं आफे दं फै जिरायफैग्रोदो ओइ बिमा ओइ जिरायग्रा लाबोलाय नै आफेमोन फैदों नांलाया जोंनो जिरायग्रा नोंसालाखौल' फैनो हो थांलाय बिमा हायेनखौ लिंना लाना फैलाय माथो जालायखो हायेन मा खालामदों नों बाहेराव ओंखारबोलाय नों हासथायजों लोगो जानानै आंनि सनानि मालाखौ मानो खावनानै लाबोनाय मा बुंखो बेबायदि सिखाव गथ'खौ बिमा बिफायाबो मिथिया नामाथाय माबार मालिया लाबो गथ' नङाबा दानो रायजोफोरनो खिन्थाना बुग्लिजोबगोन हायेन नों सनाखौ लाबोमारदों नामा लाबो सिखाव आयै फिसा नों मारगौसो ना सान्दिया बिगुर गैया गलामनि फिसाया आखल गैया होननाया थौदो थांनोसै जोंहा हायेन फिसा नों माने सिरि थाफैखो थौदो नोमाया ओंखाम जानो नागिरदों नोंखौ आफा आंखौ सिरि थानो हो आं ओंखाम जाया नों मानो अख्रा जादों हायेन आरो मानो मालायनि थाखा फैसा सना रुफा खावग्रा जाखो फिसा हामा फिसा बेबायदिब्ला सिखाव बुंजागोन औ आफा आं सासे सिखावानो जागोन मा नों बेफोरखौ मा बुंखो फिसा बिफायानो जौ फाग्लाना बेखायनो मा आं जौ फाग्लाबानो नोंबो सिखाव जागोन नामा आफा नों जौ लोंनायखौ गाराब्ला आंबो सिखाव खावनायखौ गारा हायेन फिसा दिनैनिफ्राय आं जौखौ लोंथारला फिसा आं गारबाय मा नों जौ लोंमारला नोंगौ फिसा आं समायखिरा लाबाय
दिनैनिफ्राय आं जौखौ लोंथारलिया। आफा अरन ओंखारदो। अरन मोजां फरायदे। जागोन दे बाबा। बाय बाय। बाय बाय बाबा। हेलौ सार, जोंनि गामियाव गंनै नखरजों दानलाय सुलाय जानानै दाङाबाजि दावराव जागासिनो दं। सारा थाबैनो फै। नंगौ नामा? बबे जायगायाव? राबांगुरियाव सार। जागोन दे, आं थांगासिनो। दे सार। आफा, नों थैजासिम जौखौ लोंनो मोननाय नंला। जौ लोङोमोनब्ला दिनैसिम थांनानै थागौमोन। माथो नों सेंग्रा देरनानै बैसो जालायलांबाय जावलिया। हा फिसालाया एथ' मोजां सोंबाय, बेखौनो जावलियासो बुंलायबाय नोंहाबो। हा जावलिया होनबाय मालाय, माथो जाखो? बुंबानोथ' जायोनो। हा बिदि बुंब्लानो जायो नामा? हा अखा हानायावलाय बहाथो थांनो नागिरदों हायेन? हा गामियाव बेरायनो थाङा बियो। आइ, आं गामियाव बेरायना फैनि। हे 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 ला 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 हे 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 आदा खाहानिया जोबोर मोजां जागोन। नोंबो आरो बे खाहानिनि समायफ्लेनाय एक्ट्रेस जाखागोन दानि। नोंना बे फिल्मा आखुआ जोबोर गोरा गोरा जागोन। हागोन नानि नोङो? माबायदि गोरा गोरा आखु आदा? नों एसे फोरमायना होलाय। दे एसे खिन्थानाय। खोन्थानायजोंल' जानाय नङा नानि, आंजों नों एसे एक्टिं खालामफानांगोन। आयु, दानो खालामथारनांगोन होनबा? औ दानि खालामथारनांगोन। आं मिन्थिनांबायना। दे आदा खोन्थादो होनबा माबायदि? काजल, नों रावनिबो जानो हाया, खालि आंनिल'। फै काजल, फै आंनि बिखायाव फै।